Tidak boleh, lokter. Wajib. Oh, saat ini orang kojana joining khalai pika. Kaiba nukungni 17 জন 25 জন ভোটার চিনি ত্রিপুরা মথানি সামুনো খাফুর জাগে বুসকাঙ্গো তেবো ক্রাক খাই চবা খাইयै কুকুबिनो जों ताबुक सानतमनि सेपारेट ग्रेटर त्रिपुरालेण्ड मायाखाय त्रिपुरा साइडआव थांलिया अबनो तिख्लाय तुरनानि बागै दिनै सेप्टेम्बरनि 19 तारिख आरो बिसिमदियारि नियाखाबो देबतामुरानि चिनि बरम गोनां रवि कुमार देबरमनि नखलावो मो जिरानिया खोला विलेज कमिटिनि 5 नम्बर वार्डनि चिनि 2 नम्बर वार्डनि चिनि बुकुक ताकुक काहामसं आरो त्रिपुरा मथाव दिनै गोदाल फैया बनि बगै आं बरम बेलेके पाइफलाया चबनि चिबाय माया फरो ताई आमदि हाइकेनो हास्टेव ताबुक साल बात करे गोबां बदल याकरे त्रिपुरा मथाव जॉइनिंग खाइतंगो चिनि चबनो क्राक खान्यान बगै खाखायो चिनि चबा सक्सेस संनाय खाखायो जों चिनि इमान मुक्तान खायनाय आमबाय सामतानाय एलाकानि उन्नयन खायनाय हिनै सामतान थानाय चिनारो काखौ बरमरां देबेन्द्र देबरमा चिनि आखरा काखौ दारंजि चिनि दाकेतु तयारो मंजरा आचुगा जत बरमरां आनि काखौचम बेस्तांगा आचुतनाय केबानि बखौ काहामसं काखौ काहामसं चिनि सिकला मो जिरानिया खोला विलेज कमिटी 2 नम्बर वार्डनि आरो वार्ड भित्तिक जत चिनि त्रिपुरा मथानि वारियासो नरमो बेरायके पाइफाया केबानि चिबाय याफारै कप जानामनि सायाखै तुजा आंति कबरा थाइसे थाइनै सारायै आंलाय कबनो मोथागुदिनाय आरो चिन्तामो